खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। APSC केलेंकारियाव गोग्लैनानै साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय मावख'गिरिफोरा साख्रियाव हाबफिननो हासिगोन। 50 साननि गेजेरावनो गावसोरनि साख्रियाव हाबफिननायनि खाबुखौ मोनगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे गोनांथार खौरांखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 2013-14 मायथाइयाव राकेश पालनि समाव आयेन बेरेखायै साख्रि लानानै अजदआव साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय सा 49 ACS आरो APS अफिसारफ्रा साख्रिखौ मोनफिननो हासिगोन। जायफोरा जयेन खालामनाय हाबाफारिखौ आबुं खालामा बिथांमोना बे खाबुखौ मोननाय नङा। बावैसो गाग्लोबनाय जाथाय जानानै थांनाय गुरुभाषा PCDCनि चेयारमेन बिपुल मोसाहारिखौ प्रमद बर'आ गाग्लोबनो थिननायनि गोख्रों अजद दैखांदों PCDCनि चेयारमेन बिपुल मोसाहारिया। बे जानानै थांनाय जाथायनि सायाव बिथाङा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला आंखौ गाग्लोबनाय जाथायाव आं दुखु मोननाय गैया नाथाय UPPLनि मिशन भिजन आदर्शखौ सिफायनायनि थाखायसो आं दुखु मोनदों। मानोना UPPL राजखान्थि हान्जाया गोग्गो समाज दानाय आरो बेफोरबादि गाग्लोबनायफोरखौ गोजानाव लाखिनानै दोननो थाखायसो UPPL राजखान्थि हान्जाया जोनोम जादोंमोन। नाथाय आथिखालाव बेफोरबादि गाग्लोबनाय जाथायखौ फिन आरोबाव लाबोफिननायनि थाखाय आं दुखु मोनदों होननानै फोरमायदों PCDCनि चेयारमेन बिपुल मोसाहारि बिथाङा। बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोना आंखौ गाग्लोबदों बिथांमोना BTRनि CM प्रमद बर'आनो गाग्लोबनो बिथोन होदों होननानै सिमान जादों नाथाय बे खोथाखौ आं फोथायाखैब्लाबो बे बुंनाय रावा सैथो नंगौना नंमारा बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होनो थाखाय CM प्रमद बर'खौ खावलायदों गुरुभाषा PCDCनि चेयारमेन बिपुल मोसाहारिया। समाजारि बिजोङाव बर' हारिनि GI/टेग मोनखानाय आर'नाइ फालिखौ BJPनि राजखान्थियारि सिन एबा फामे बिबार सावगारि सेबखांनायखौ लानानै गोबां दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बर'नि मानगोनां मोनसे हारिनि नेरसोनथिखौ बेबादि राजखान्थिनि लामायाव लांनाया बेसेबां गनायजाथाव। बेबादि समाजारि बिजोङाव बर'नि आंगो बर' हारिनि सिनायथि हारिनि मान बुहुमदांखा गोथार आर'नाइखौ जाय राजखान्थियारि हान्जानि मावथि एबा सोद्रोमाफ्रा राजखान्थि हान्जानि मुं एबा महर होनानै गुबुंले खालामनो नाजादों बिथांमोनखौ सानथामनि गेजेरावनो ससियेल मिडिया एबा खौरां बिजोंनि गेजेरजों बर' माहारिनि सिगाङाव निमाहा बिनो थाखाय खावलायदों दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि भिजुएल नेलसन दैमारि बिथाङा। जरहाटआव सासे सुबुंखौ सा 15 निफ्राय लानानै सा 20 सो लाइमोनफ्रा बेंखननानै गोदोनानि चेन आरो नोगोद रांखौ सेख'नानै लानानै थांदों। जरहाटनि माजुमाजियानि 14 नं वार्डआव थांनाय शुक्रबारनि मोनाबिलि समाव लामाजों थांबाय थानाय समावनो ड्राग्स जाग्रा सा 20 सो लाइमोनफोरनि दला बेंखननानै बे खामानिखौ मावदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायाव ड्राग्स जाग्रा लाइमोनफोरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जोखोम जादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला जरहाटनि 14 नं राजा लामायाव मोनसे ड्राग्स जाग्रा लाइमोनफोरनि हानजाया लामा सेराव थानानै मोनाबिलि समाव लामानि थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोरखौ बेबादि सिखावै गाग्लोबनाय खामानिफोरखौ मावबोबाय थादों। जायनि जाहोनाव बे लामाजों ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखायबो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों होननानै फोरमायदों। जाख्ल'नाय गैयै बिटिआर सोरखाराव जाख्ल'नायनि अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला PCDCआव PCDCनि चेयारमेन प्रदीप हुसेला PMAYG न' होनायनि मुङै गोरिब सुबुंफोरनि न'खौ 2-3 बोसोर बारलांब्लाबो लुफुंनानै होयिनि थाखाय रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। गासै गं 21 गोरिब नखरफोरनि PMAYG न' होनायखौ आद्रा लुफुंनानै बाउन्डारिल' लुना होनायनि गोख्रों अजद दैखांदों थागिबि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। पुलिसनि गुलियाव सासे मस्ट वान्टेड डकाइतनि जिउ खहा। उत्तर प्रदेश STFनि नयडा इउनिट आरो बुलन्दशहर जिल्ला एलेकानि जाहांगीरबाद पुलिस थानायाव थांनाय 20 जुननि मोनाबिलि समाव जादोंमोन बे गुलि गावनाय जाथाया। बे गुलि गावनायाव डकाइतआ गोब्राब जोखोम जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय डकाइतखौ शामली जिल्लानि सीताराम गादेरिया होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय डकाइतआ मानसि बुथारनाय सिखाव खावनाय आरो गोबां अजद गोनां खामानिफ्राव आखाइ दंमोन। बेनि हेंथायै खमैबो 40 थानिबो बांसिन थानायाव गसर होनाय दंमोन। गोबां सान सिगांनिफ्रायनो पुलिसआ बिखौ नागिरगासिनो दंमोन आरो बिनि खौरां होनो हायोब्ला 1 लाख रां होनो थाखायबो फोसावनानै दोनदोंमोन पुलिसआ। जरहाटनि सताय गाहाय राजा लामायाव गंसे साखा खबब्रै आरो गंसे डाम्पारनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। जाथायखौ खालामनानै दायनिगिरि डाम्पार सालायगिरिया जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायाव जिउ खहा जानांनाय सुबुंनि सिनायथिखौ काकजाननि राजा आली होननानै सिनायथि होदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।